बिशमुरि दाबाखौ बेखेवबाय 2024 मायथाइनि थांनाय 21 जानुवारि थामहिनबा रबिबार बारायनि फुंनि 11 रिंगायाव बिशमुरि बाजारनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायजों बिशमुरि दाबाखौ बिशमुरि प्राइमारि समाजनि प्रेसिडेन्ट बिजेन्द्र बसुमतारी बिथांनि आखाइजों रिबन हानानै बिशमुरि दाबाखौ बेखेवनानै होयो। बे दाबाखौ बेखेवनानै होनाय बिथां आफादगिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों बिशमुरि दाबाखौ इयुन समावबो बयनिबो अनसायनायजों मोजाङै मोजां सोलिलांनो हाथों होननानै इसोरनि खाथियाव गसर गाबो। बबेखानि बे दाबाखौ बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाहैफानाय वेल रिनाउन्ड बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंफोरजोंनो अनसायजानाय मुंदांखा देंखोगिरि महादेब ब्रह्म बिथाङाबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि बिशमुरि दाबाखौ दावबायारिफोरनि सुजुग आरो सुबिदाखौ नायनानै गायसननाय जादों। मानोना कारिगावनिफ्राय बिशमुरिसिम गंसेबो मोजां दाबा गैया, बिनि थाखायनो बिशमुरि दाबाखौ दावबायारिफोरनि सुजुग आरो सुबिदाखौ नायनानै गायसननाय जादों होननानै फोरमायथियो। आरो बेजोंनो लोगोसे गुबुन गुबुन हटेलफोराव जेरैबायदि जामुं आदारखौ मोननो हायो थिग बेबायदिनो गासैबो जामुंखौनो बिशमुरि दाबायावबो मोननो हागोन होननानैबो फोरमायथियो। बर' हारिनि ट्रेडिशनेल अनला ओंख्रि, सबाय ओंख्रि, नारजि ओंख्रि, नाफाम बाथोन एबा नाफाम सावनाय जामुं आदारफोरखौ मोननो हागोन होननानै फोरमायबावो। आरो गुबुन गुबुन हटेलफोरनिफ्राय एसेब्लाबो खम बेसेन होनानै बे हटेलाव जामुं आदारखौ जानो हागोन होननानैबो बिथां देंखोगिरि महादेब ब्रह्म बिथाङा फोरमायबावो। नोंथांनि आखाइजों बेखेवनानै होबाय, बे बुब्लियाव मा फोरमायनो सानो? आङो सोनाब बिशमुरि गामिनि बे दाब्बायावनो आंखौ बेखेवनो होननानै दिनै गायसनदों। दा बे गायसननायाव आङो दिनै बिशमुरि गामिनि जानानै आङो बे बेखेवनाय हाबाफारिखौ आवगायदों। दा बेवहाय 31 नं नेसनेल दाब्बा होननानै बे बिशमुरिनि मोनसे नाम हिसाबै नुजाथिदों। बेवहाय जोंनि दिनैहाय जानुवारि दाननि 14 अक्ट' 2024 बेवहाय दिनै बेखेवनाय जादों आरो बाराया रबिबार। बेखौनो लानानै दिनै बे दाब्बानि माखासे सुबुंफ्रा जाहाथे दिनैनि बे दाब्बाखौ मोजाङै मोजां सालायलांगोन आसा खालामदों। आरो बे दाब्बायावनो गोबां गोजाननि सुबुंफ्रा फैनानै जाहाथे बेवहाय जानाय लोंनाय सुफुंनो, गावनि उदैनि आदारखौ सुफुंनानै लानो हागोन। बेबायदि हिसाबै दाब्बाखौ मोजाङै सालायलांनो थाखाय आङो दिनै बिथांमोनखौबो खावलायनाय थादों। आरो बे दाब्बाया जोंनि ओनसोलाव जाहाथे मोजाङै मोजां थांनानै थालाङो, आं बेखौनो बुंथिनाय जाबाय। दिनै जोबोद मोजां मोनदों बे बिशमुरि धाबाखौ अपेनिं खालामनायाव। माने आङो बहुद सापर्ट खालामबोबाय थादों बिसोर धाबा खुलिनायाव। दा बिगोमाफ्रा एसे बेस्थ' दंखाय आंखौ थिनहरबाय माने बेनि सायाव बेखेवना होनो आरो बिशमुरि धाबा बे एरियायाव सेरखम माने हान्थिगिरिफ्रा ओंखामफोर जालांनो बा रुटिफोर जालांनो बा चाइनिस आइटेम माबा माबि जालांनो गोबां प्रब्लेम जायो। कारिगावनिफ्राय पाटगावसिम जोंहा धाबा मोजां गैया। बेखौ लानानै लोगोफ्रा सानबाय जे बिशमुरियाव मोजां धाबा खुलियोब्ला हान्थिगिरिफ्रा मोजां जागोन, माने जालांनो सुबिदा जागोन। बेखौ लानानै बे बिशमुरि धाबाखौ खुलिनाय जादों। ओरैनो आइटेमफ्रा मा मा मोनगोन? आइटेमा बेनो थागोन, ओंखाम थागोन, जेनेबा ट्रेडिसनेल जोंनि माबा बिटिनि माबा थागोन, अनला, सबाय, दाउ बेफोरबायदि थागोन जेरेखम हटेलफ्राव थायो। ओमफ्राय रुटि थागोन, फुरखा, बे बायदिसिना धाबाफ्राव मोनग्रा आइटेमफ्रा थाजोबगोन आरो। ओमफ्राय बेनिफ्राय लासैनो जों चाइनिस आइटेमखौबो सोलांनो नाजागोन। बेखिनियानो आरो। बेयाव नोंथांमोना बे जानाय आदारनि थाखाय बेसेनफोरखौ माबायदि थिनाय जादों? बेसेनखौ जोङो गुबुन धाबानिफ्राय एसे गाहायाव लाबोगोन। मानो होनना बुङोब्ला बयहाबो माने हान्थिनायाव थाखा फैसा बहुद सर्ट जायो, माने गोनां जायो। बेनिखायनो जों बेसेनखौ एसेबाबो जों गुबुननिफ्राय जों गाहायाव लागोन आरो। बिशमुरि धाबायाव लं लास्टिं जानायनि थाखाय इसोरनि खाथियाव मा कामना खालामगोन? इसोरनि सायाव बेखौनो आर'ज गाबो, बयबो आर'ज गाबथों
बेखौ आं आसा खालामो जे बे बिसमुरि धाबाया मोजाङैनो मोजां सोलिलांबाय थाथों आरो थांनानै थाबाय थाथों आरो बेयाव मावग्रा स्टाफ जायफोर बिसोरबो माने मोजाङैनो मोजां न'खर खुंलांनो हाथों बेयाव मावनानै आरो बिगोमाफ्रा लाब जायाबाथ' मावग्राफ्राबो दिगदार जायो बेनिखायनो गावसोरनि